Hello guys, welcome to my YouTube channel. Dini जोङो नैया पकरिजों साजों जों लोंनोसै. पकरियाव 2 प्लेट आबिनो. मानथि. जो गान्जा सकनि माबा थि होयो माथो. निया. पानिया. ओमफ्राय बेहेन रानदान सेकादमी बेहेन. Pai. Hey, plate besang plate biu. Pokoknya besang pokoknya. 100 rupees. Plate. Thot. Plate dah 100 berarti lengan masuk ngelai. Oh, full. Be full rana. Mau full nun thasi bu ya dahon. Omprai bu जासिगोन deh जा reels बानायनो फैदो जोंनि दुकानाव. Mangkayo. ओइ नै रानदान एकाडेमि. दे जादो. फाय. So लोगोफोर दिनै आंनि मुबां भिडिअ जागोन पकरा जानाय. So बेसां जानाय पकराखौ नाय. ओरैबायदि चाटनि लागायबाय. निया. लोगोसे हट कफि कापाव चाय. हट कफि. बैसागु अफार होबाय आरोथ' दखनाफोरखौ सोर फैयो लांफैदो. गावनि मोखांखौ देखायो. जोंनिखौबो देखायो जों सानैबो. लाजिलो बै थादो. बिबो नाङा आंना लाजियो. हट कफियाव हिनजावनोबो होबाय चाय. ओमफ्राय लोङा नों लोङा? लोङा. हाफियाव ना? चाटनि लागायबाय. मेम. बैसागुनि इउटुबाव माबादोनो एलबामदोनो धामाका जाबाय आरो बिथिंबो इ आपल'ड होलाय बिथिंबो बि आपल'ड होलाय नाय गहायाखै आङो माखौ बैसागुनि भिडिअफोरखौ नोंलाय मानसि नायनांगौ ना नायबा मानसि जाबाय नों गोसा गोसा जाद्राय दे बेहाय लासै लासै काम होलायलायनाय जायो ने नंगौ मा जोबजानाय गिदो आंनि जानायखौ ना बे सां सिख्लाफोरा फैदा कमेन्टआनो कमेन्ट सिख्लाफोरनिया ना अमा बाबो खाम थांनाय खनसे जोनोमाव अमा मोनदां आं नङालाय मोजां बायदि मा लासै जा भिडिअआथ' 4 मिनिट 5 मिनिट जानो हो बुरला लाबाय ब्रायो मिथिबाय उखुल टाइप जायो दं सानैबो जों उसुरमोन ना बे जोनोमाव नामा Beda बेदरनि प्लेटखौ नुवाखै इसोरो चिकेन पक'रा सेस थेबाबो जाबावगोन बे चिकेन पक'राजों सा लोंनायनि लेभेलानो बेलेग आरो टाइमा जाबाय बे समाव 4ता जासिगोननिया बे समाव चिकेन पक'रा लानानै हट कफि कापाव कफि लानानै लोंनायनि मजायानो बेलेग ना मा बुङो बोथोराबो मोजां ना टिसु गैया दा जोंनाव कास्टमार फैदो अब्लाबो जानाया स्टार्ट जानांगौ नपालिस लागोन केमेराव मा मोनसेखौ दं सुइस बिउटि एलिटिन Hello? Forma dia. Era ija, ha?
Dia pun kau dah semua itu beda kau dah sudah dah. Halo. Saya dari mana? Masbat. Oh, Masbador to 9 ki total. নাম তো কি দিলো বে আলু খাবে বিভূতি বৰ্মাহে দিলো ন এজা গাঁৱৰ নামটো চাওঁ ৰ দে মই এক ছেকেণ্ড ৰ মই গাঁৱৰ নামটো কি আছিলে মই চাওঁ ৰচোন এই ফোনটো যে হেং হয় জানা একদম দিগদাৰ কোনটো আছিলে হেৰি পাটাকপুৰ নেকি Enggak kemakan itu naik dah. দে পিছে ইণ্ডিয়ান পোষ্টত গৈছে নেকি সেইটো হ'ব দে দে হ'ব দে जुब्बाय दासो जानाय लोगोफोर जोंनाथ' जानाया जुब्बायनि प्लेटआ खालि जाबाय ओमफ्राय बेना दा सा लोंबाय दा लाबोलायसै लोंनो साखौ लोंना लाबा चा बिराद लोंनो आङो मोजां मोनो आंनि फेभरेट चाय उहाय आसिलि बेदर जानो ना देन आधा केजि बासो अहायना पकरा आधा केजि नांगौ मम' लानोबा आधा केजि बिदि ओमफ्राय दायो एसेबाबो अफार होगासिनो दङ जोङो माबानि हेयार स्ट्रेट मा खालामो आरो पार्लारनि बागै बिथिं एसे अफार होदो स' नोंथांमोना जुदि फैयोबा फैदो आरो बैसागोनि सिगाङावनो फै नङाबा बैसागो समाव ओरैबायदि मानसि भिर जागोन ना आंनि आइडिया आरो मोनसे मानसि भिर जानो हागौ होमबानिया हिन्जावा हानाय नङाना बारा खस्थ'बो खालामनो होनो हाया थ' बेखायनो थाब थाब फै आरो स्क्रिनाव थानाय नाम्बाराव कल खालामनानै फै होमबानिया आङो बुकिं खालामना दोनगोन सिट केपासिटिखौ ओमफ्राय लोगोसे दख'नाजों माबा माबि जोंनि बयसफोरनि वास्कट गामसाजों आर'नाइजों गासैबो अफाराव दङ दा मिनिमाम 10-20 थाखाबाबो मोनगोन आरो खमाव होगोन आरो ना नै बैसागो सिजनाव जोंनि एमएम स्ट'रनिफ्राय थ' बेखायनो धामाकादार जोङो दा सेल खालामगासिनो दङ आरो माबा धामाकादारथ' सेल जायाखै थेवबो धामाकादार सेल खालामनो ट्राइ खालामगासिनो दङ नोंथांमोना लांनो थाखाय ओमफ्राय जोङो साननैसो उनाव निउ स्टक फैसिगोन जोंनियाव लफा इफेक्ट बिबारफोरा ओमफ्राय नन ब्रेन्डबो फैगोन ओमफ्राय बे लकेल दानाय माइदि साइदि इफोरो माबा फनानो जाला बियो मिन्थिबाय फैदो नोंथांमोना शपिं खालामनो जोंनि स्ट'रसिम ओमफ्राय पार्लारनिसिमबो फै खानाय स्ट्रेट होनो हेयार स्ट्रेट होनो गासिबो जाजोबगोन नैफोरखौबोथ' मोनगोननो नोंथांमोना मैया नेल पलिश माबा माबि लिपस्टिक ओमफ्राय नैखौ अर्डार हरबावदो दा निउ कालेक्सन जोंनि हेन्डमेडनि बे इयारिंआ फैसिगोन आरो साननैसो उनाव बेबो अर्डार हरबाय आङो फैसिगोन आरो बेफोरथ' अलरेडि दङ थ' बेखौ जा मोजांमोन बैसागुनि माबानि बेसर बिबार दा गोमो गोजा बिदि अर्डार हरदो फैसिगोन आरो ना लोगोफोर हेन्डमेडनियानो दाथ' स्टकआव गैया बारा ओमफ्राय बेफोरखौथ' नोंथांमोना नुखाबाय थायो भिडिअ नैफोरो स्टननि माबानि दङ ओमफ्राय बे लिपस्टिक माबा माबि दङ नैफोरो ओमफ्राय बेफोरखौथ' नुखादों नोंथांमोना दख'नाफ्रा बिदिनो दङ स्टकआव उन्दैफोरनियाथ' एभेलेबेल मा नांगौ निया वास्कटफ्रा इन्दिनि नांगौ ना कटननि नांगौ ना बे मुगानि नांगौ ना गथ'फोरनि वास्कट नांगौ ना बे गामसानि नांगौ मा नांगौ बै बाहेरायाव बालायना दोननाय एसे डेम' हिसाबै बैथिं निया ओमफ्राय बेफोरथ' दख'नाखौथ' बुंखावनाङा ओरैबायदि मोजां आर'नाइखौथ' बुंखावनाङा निया दा मोजां दङ स्टकआव दा एनै देलायग्रा बुस्थुफोराबो दङ निया गोदान लाबोबाय दाखालिबाव ओमफ्राय निया नैफोराव स्टकआवसो इयाव ब्रेन्डनिया एसे खम जाबाय लफायफोरनिया फैसिगोन बेखौ खम जाबाय माने गैला ना लांफैनो हासिगोन थाबैनो फैदो स' लोगोफोर दिनैनि जोंनि मुबांथन जोरले बेखौ जास्ट हट कफिजों ओमफ्राय पकरा जानाय ब्लगा एसेनोसै आरो बेनि गेजेरजोंनो आङो मा अफार सोलिगासिनो दङ माखौ अफार होगासिनो दङ मा दङ जोंनि स्ट'राव गासिखौबो बे ब्लगनि गेजेरजोंनो आङो देखायजोब्बाय थ' नोंथांमोना गासिबो शपिं खालामनो फैदो अनलाइनबो अर्डार खालामहरदो स्क्रिनाव थानाय नाम्बाराव थ' थेंक इउ स' माच एन्ड बैसागोनि गासैनिसिमबो हामलायनाय बावहरबाय एडभान्सलि आरो माबा बैसागुनि ओरैबायदि माबा बेसर बिबारजों बुंफबनाय
गोमो दख'नाजों आर'नाइजों बुंफबनाय ओरैबायदि मोजां मोजां कालेक्सन जोङो लाबोनो थांगासिनो दङ आरो लफाय फैनायफ्राथ' फैगासिनो दङ बिबारा थ' बे बिबार लफाय फैनायफ्राथ' बारा पिस फैया जायनो नांगौ थाबैनो लांफै थाबैनो अर्डार होबानो जाबाय आरो नै नेक्स्ट खनसे फैनो गोनाङा जोङो अर्डार हरबाय आरो हेन्डमेडफोरखौबो अर्डार होबाय थ' थेंक इउ बियो बिसोरो इउटुब चेनेल खुलिगासिनो दङ प्रियानि जोंनि गेजेराव आपकामिं इउटुबार फैगासिनो दङ ओरैबायदि ब्लग नुगोन बिनियावबो प्रियानि दा प्रिया नामसो होयोना मा नाम होयो मिथिला दायो प्रिया ब्लग 7 फैगासिनो दङ जोंनि गेजेराव थ' थेंक इउ स' माच बाय बाय बयनिसिमबो